खुलुमबाय लोगोफोर, आंनि इउट्युब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायनानै लाबाय। आं दिनै नोंथांमोननो मोनसे भिडिअ शेयार खालामनो नागिरदों। अबयसे बे भिडिअआ दिनैनि नङा, थांनाय बृहस्पतिबारैनो जोंनि गामिया सामथाबारि गामिनिफ्राय जि खैनाखौ लायदोंमोन, बेयावहा जोंनि गामिनिफ्राय थांनाय मोसानायखौ आं दिनैसो नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरदों। नोंथांमोना नायलांबाय थादो। So we begin high.